रान्दि नखरनि फरायसा फरायसुलिफोरखौ बेसेन नाङाजासे एडमिशन होनांगौनि दाबि दैखांदों। बिटिसिनि सिङाव गंफ्रोमबो फरायसालिफोराव रान्दि नखरनि फरायसाफोरनो फ्रि एडमिशनखौ होनो थाखाय खावलायदों। आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनिफ्राय साफ्रोमबो रान्दि सुबुंफोर दं बिथांमोननो दान मोनसेयाव 5,000 रां रान्दि पेन्सनखौबो होनो थाखाय खावलायदों। आरो जायफोर रान्दि सुबुंफोरा गोबां नखर संसार जानायाव हा-हु गैजायैफोरनो थांनानै थानो थाखाय हा होनोबो खावलायदों रान्दि सुबुंफोरा। कक्राझार जिल्ला रान्दि रैखाथि अनसाय आफाद शक्ति स्वरूपा वैद्य वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मुस्रिमा सुमिरा ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों खुलुमबाय। दिनैनि बे जोंनि प्रेस मिट लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय माखासे प्राइभेट स्कुलाव हगारनाय जोंनि बिधवा महिलाफोरनि माखासे प्रब्लेम बा उसुबिदा जानायनि थाखाय जोङो लाबोदों। जे सोरबा सोरबा दासिमबो एडमिशन फिस होनो हायाखै बा लेखा बायनो हायाखै, बेबायदि आं दिनै गाहाय नेहाथारि बे ससाइटिनि गाहाय नेहाथारि हिसाबै आंनाव फन हरै बुंहरगासिनो दं। दाखि जोंनि बिटिआर एरियायाव थानाय जेसेबां माने प्राइभेट स्कुलाव जोंनि जाय बिमा बिफा गैजायै गथ'फोर मावरिया गथ'फोरनि एडमिशनखौ फ्रि हगारनांगौ, बिनि थाखाय जोङो स्कुलनि बे प्राइभेट स्कुलनि गाहाय फोरोंगिरिनिसिम जोंनि ससाइटिनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। आरो आगोलावबो जोङो जोंनि ससाइटिनिफ्राय माखासे प्रस्ताब होनाय दङमोन जे जोंनि बिधवा महिलाफोरनो बिधवा पेन्सन होनांगौ होननानै। जाय खालाव दिनै बिधवा पेन्सन मोनैनि खाराव गथ' गथाय एडमिशन खालामनो हायै, लेखा बायनो हायै प्रब्लेमा जागासिनो दं। बेखायनो जोङो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिसिम खावलायहरो जे जोंनि बे बिधवा पेन्सनखौ मान्थलि 5,000 थाबैनो होयो। आरो जोङो जेरै दा मावबोदों बेबायदिनो मावलांबाय थागोन। दा जोंनि ससाइटियावहाय 500 एबभ जानानै दं जे जोंनि मेम्बार्सफ्रा। आरो बहुत गोबां जायगानिफ्रायबो जोंखौ लेंहरगासिनो दं। चिरां, बाक्सा, उदालगुरि बिथिंजाय बहुत जोंबायदि दुखुथिया महिलाफोर दं, जोंनावबो फै होननानै। होमबा जोंनि बिटिआर एरियायावनो एसेबां जे दुखुथिया महिलाफोर दङ, बिसोर जे मा मावनानै जागोन? दिनै हाजिरा मुजिरा खालामनानै गाव गावनि उदैखौ सुफुंनो ना गथ' गथायखौ फोरोंलांनो? बेखायनो जोङो बार जोंनि ससाइटिनिफ्राय बिटिआर एरियानि सार आरो आसाम गभर्नमेन्टनि सारसिम बार जोङो रिकुवेस्ट खालामहरो जे जोंनो 5,000 मान्थलि बिधवा पेन्सन नांगौ होननानै। आं बेखौनो जोंनि ससाइटिनिफ्राय बुंनानै बेखिनि बिबुंथि बुंनानै दोनथ'नाय जाबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्टल' नङा, जों अल बिटिआर एरियाखौनो लादों। जेरै उदालगुरि, चिरां, बाक्सा, अनलि जों दा बिटिआर एरियायावनो लाथ'दों। दा जोंनि मेन हेड अफिसा जाहैबाय बे क'क्राझारावनो। गासै बिदिनो जोंखौ जे लेंहरगासिनो दं, जों बिदिनो ब्रान्स खुलिनो थांगासिनो दं। बे बेलायाव जोङो लवार क्लासनिफ्राय आपार क्लाससिम कलेज अफ दि बेहालागै माने फ्रि एडुकेसन होनांगौ होननानै जोङो खावलायनाय थाबाय। जोंनि बे ससाइटिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय, जों आगोलावबो होनबोबाय थादों जे प्रस्ताब होबोगासिनो दं जे जोंनो बिधवा पेन्सन नांगौ। आरो जाय बिधवा महिलाफ्रा दासिमबो गाव गावनि नामाव हा गैजाया बा न' गैजाया, बिसोरनो बिटिआर सरकारा सारा अननानै फरेस्ट लेण्डबाबो एसे थांनानै थानो थाखाय
हा बा न' लुनानै होयो आरो गथ'फोरखौ फ्रि इडुकेसन होयो।